खुलुमबाय लोगोफोर बर'नि रानि 2.0 नि गुबुन मोनसे भिडिअआव बयखौबो बरायनाय थाबाय। आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोना मोजाङैनो दङ। लोगोफोर आं दिनै नोंथांमोननि गेजेराव सेलामाला एम्फौनि सोमोन्दै सुंद'यै फोरमायथिगोन, जायनि सोमोन्दै जों मिथिनाया गोनांथार। जाय बिथांमोना सेलामाला एम्फौनि सोमोन्दै मिथिनो लुबैयो अब्ला भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। आरो जाय बिथांमोना भिडिअखौ इन्टारेस्ट मोना बिथांमोना भिडिअखौ स्किप खालामनो हागोन। लोगोसे आरो मोनसे फोरमायथिनाय, भिडिअखौ नायजोबालाबानो नेगेटिभ कमेन्ट दाखालाम, मानो होनोब्ला नोंथांमोना भिडिअखौ आबुङै नायजोबब्लासो बुजिनो हागोन। जेब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ नोंथांमोननि लाइफआव एसेब्लाबो बाहायजाथाव मोनो अब्ला जायफोरा चेनेलाव गोदान बिथांमोना भिडिअखौ लाइक आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। लोगोसे कमेन्ट बक्सआव जै आफा बोराइ बाथौ लिरनो दाबाव। आरो नोंथांमोना बे एम्फौखौ मा मुंजों मिथिनाय जायो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। लोगोफोर बे एम्फौआ जेब्ला जोंनि न'आव फैयो अब्ला जों बेखौ बुथारो आरो एरगारना गारहरो। नाथाय बे भिडिअखौ नायनायनि उनाव नोंथांमोनाबो मोनथिनो हागोन बे सेलामाला एम्फौखौ नुयोब्ला मा उपायनि गेजेरजों जोंनि न'खरा गोबां धोन मोननो हायो। नोंथांमोनाबो बेखौ मिथिनायनि उनाव साननो हागौ बेलाय बोरै जाथावना होनना। लोगोफोर बे एम्फौआ जेब्ला मानसिनाव मानखोना अरगोन अब्ला मानसिनि थैखौ सोबो होनना मिथिनाय जायो। बे सेलामाला एम्फौआ राहु ग्रहनि महर होननाबो बुंनाय जायो। लोगोफोर बे एम्फौखौ जेब्ला नुयो थामहिनबा जोंनि न'खराव फैयोब्ला मोजां आरो गाज्रि मोननै रोखोमनि गोहोम गोग्लैयो। बेफोर मोजां आरो गाज्रि गोहोमा मा बेखौ आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों फोरमायथिगोन। नोंथांमोना खालि भिडिअखौ गोसो होना खोनासंलांबानो जाबाय। लोगोफोर अखा हानाय बोथोराव जोंनि न'आव गोबां एम्फौफोरा फैयो, नाथाय माब्लाबा अखा हायै बोथोर एबा दैज्लां बोथोरावबो बे सेलामाला एम्फौआ जोंनि न'खरनि गोबां खना खनि जायगायाव ओंखारनाय जायो। बे एम्फौनि बेबायदि नुजाथिनाया गोबां आलादा आलादा ओंथि फोरमायो। लोगोफोर 9 ग्रहनि गेजेराव सेलामाला एम्फौआबो राहु ग्रहनि महराव मोनसे। बे सेलामालाया जोंनि न'नि गाज्रि सम आरो मोजां सम मोन्नैखौबो फोरमायो, नाथाय जों जेबो आन्दाज खालामा आरो साधारन एम्फौ साननानै लायो। जेब्ला बे एम्फौआ माब्लाबाफोर नोंथांमोननि फैसा दोनग्रा पार्सफोराव थाबायबायो अब्ला बेयो नोंथांनि थाखाय जोबोर गाज्रि। बेबायदि नुजानाया बेखौनो फोरमायथियो दि नोंथांनि जिउआव मायबा मोनसे खैफोद फैगासिनो। आरो जेब्ला बे एम्फौआ नोंथांनि ओंखाम संग्रा न'निफ्राय ओंखारगोन अब्ला नोंथांनि न'खराव गाज्रि बारहावा नांनायनि इसारा आरो न'खरनि सोरबा सुबुङा गोब्राब बेरामजों नाख्रेबजानानै थानायनि इसारा होनना मिथिनाय जायो। आरो जेब्ला बे सेलामालाया लेट्रिननि मोखाङाव नुजाथिगोन एबा लेट्रिननि सिरियाव मानबायना नुजाथिगोन अब्ला नोंथांनि देहायाव राहु ग्रहनि सायाया जोबोर लोरबां जाना दं होनना बुंनाय जायो। आरो बेनि थाखाय नोंथाङा फैसा थाखानि बेलायाव जोबोर लोरबांथि जानांगौ जायो होननाबो बुंनाय जायो। आरो बबेयावबा दावबायनो थांनायाव साबधान जानाया मोजां होनना मिथिनाय जायो। लोगोफोर बेफोरबायदि जायगायाव सेलामालाखौ नुनाया जोंनि थाखाय गाज्रि। दानिया जों सावरायगोन सेलामालानि बबे जायगायाव नुजाथिनाया जोंनि थाखाय मोजां। जेब्ला बे सेलामाला एम्फौआ नोंथांनि मन्दिर एबा बाथौ थानफोराव नुजाथियो अब्ला बेयो मोजां इसारा होनना बुंनाय जायो। बेजों नोंथांमोननि सोरनावबा गोबाव समनिफ्रायनो मोननो थाबथाना थानाय फैसाफोरखौ मोनफिननो हागोन आरो आखायाव फैसा थागोन आरो आइ बिमा लक्ष्मीया नोंथांनि न'खराव अरायबो थाबाय थागोन आरो बेबायदिनो न'खराव सुखु गोजोनखौ मोननो हागोन होनना मोनथिनाय जायो। लोगोफोर बेबायदिनो माब्लाबा बे सेलामाला एम्फौखौ बोरैबा बुथारफ्लाङोब्ला राहु ग्रहनि स्थितियाव गाज्रि बारहावा नाङो आरो बेनि थाखाय माखासे जेंना जेंसिफोरा नुजाथिनाय जायो होनना बुंनाय जायो। आरो जेब्ला बे एम्फौआ नोंथांनि मोदोमाव एबा नोंथांनि मोदोमनि गाननाय सियाव मानबायो अब्ला नोंथांनि मावनो लानाय खामानिया जेंना सोमजियो होनना मिथिनाय जायो। लोगोफोर बे एम्फौखौ माब्लाबा नुबाय बायोब्ला बुथारनो नाङा, मानोना बेखौ बुथारोब्ला जोंनि देहायाव गाज्रि बारहावा नांफैयो आरो बेनि जाहोनाव गोबाव समनिफ्रायनो नाजाथाबनानै मावबोनाय खामानियाबो फेलें जायो होनना बुंनाय जायो। लोगोफोर नोंथांमोननि न'खराव बे एम्फौआ फैयोब्ला लासैनो होना हर। जेब्ला बोरैबाफोर गथ' उन्दैफोरनाव अरोब्ला बे गाज्रि बेखौथ' नोंथांमोनाबो मिन्थिखायो जानांगौ। जेब्ला बे एम्फौखौ नोंथांनि न'निफ्राय ओंखारलांनाय नुयो अब्ला बेयो मोजांनि बाथ्रा। आरो बेखौ मा राहायै न'निफ्राय होखारहरनांगौ होनोब्ला जेब्ला बेयो न'खराव मानबाय फैगोन अब्ला बेनि मोदोमाव संख्रि सारना होनांगौ होनना बस्तु शास्त्रआव बुंनाय दं। जेब्ला संख्रिखौ सारो
अब्ला बियो गावनो न'निफ्राय ओंखारलाङो आरो जोंनि न'खरनि गासै गाज्रि बारहावाफोर लांफायो होनना बुस्तु शास्त्रआव बुंनाय जायो। लोगोफोर, सेलामालानि सोमोन्दै नोंथांमोनाबो एसेब्लाबो मोनथिबाय जानांगौ, जायखौ जों साधारन साननानै लायो। बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनाबो बुजिनो हाबाय जानांगौ। भिडिअ नायगिरि नोंथांमोन जायफोरा भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय, बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय थाबाय। गुबुन मोनसे भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनबावगोन।